लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आरो फिन खनसे आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय आसा खालामो गसाइनि अननायावबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आरोना दायो नै फुजा नायनो ओंखारलायबाय जोङो मेरापानियाव नायहैगोन आरोना नोंथांमोनाबो नायलांदो बिदिबा सहैबासो देखायखानोसै आरोना दायो नै जोङो मेरापानि सफैबाय जोङो मेरापानियावसो नायफैदों आरोना दिनै नोंथांमोननोबो देखायलांसै एसांखिनि हायो आंनिफ्राय बेखौनो देखायनो नाजानोसै आरोना आङो एसे नायलांबाय थादो आरो बिदिबा दायो नै जोङो साखि सावनो थाखाय साखि लाबाय आरो साखि सावगोरना लानोसै आरोना जोङो दायो साखि सावखांबाय दायो बेरायनोसै आरो एसे दखानाव नायनोसै मा मोजां नुयो मा लानाय जायो नायनोसै आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दायो जोङो हटेलाव एसे माबा जाना लागोनसै आरोना नै बेखौनो जानोसै आरो दायो बे मेरापानि टाउनावबो आरो मोनसे जायो नालाय बे खाथियावनो बेखायनो बेहायबो नायनो होननानै फैबाय आरोना मानसिफ्राबो नै बेहायबो नायदों आरो बिदिनो थांलाय फैबाय आरोना बेजोंनो खाथि नालाय ओमफ्राय आरो बेहाय मोनसे हटेल दं आरोना बेहाय जोङो जानो होननानै फैदोंमोन नाथाय ओरैबायदि मानसि आरोना बे हटेलाव दा मानसि फैयो आरो बेखायनो टिकेट दानलायलायनांगौ जादों आरो बेखायनो जोङो नेबाय थाला आरो मानसि मेलाबो जादों नालाय बेखायनो जोङो बेहाय जायालासिनो बेलेगाव फैफिनबाय आरोना बेहाय जाबोआसै जि मानसि फैयो नालाय बेसेबां नेबाय थागोन बेखौ होननानै जोङो बेहाय नेबाय थाया होननानै बेलेगाव जाफैबाय आरो दायो जाना लागानोसै आरोना जोङो जाखांनानै दसे बेरायनानै आरो साना लाना फैलायबाय जाना थांसै आरो एबार नै दायो जोङो रतनपुराव सफैबाय बेहाय आदा जेसि फैगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो आदा जेसि आरोना बेहाय फैदों आरो रतनपुराव आं गानखौ होनो हायासै आरोना लोगोफोर गान खननायखौ कपिराइट फैगोन नालाय बेखायनो आङो
आलदा ओरैनो सर्ट भिडिअ होनोसै आरोना नोंथांमोना नायदो आरो। स' लोगोफोर दिनै भिडिअ बेसेनोसै आरो नेक्स्ट मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।